কোয়াটালে ও সুর কিন্তু অব করবং আগের অব করবং হাইকের দেরসাব সাইমিয়া আনি কিসে সন্দেহ দङ অন্যরকম সিজং খানা সুর অব চিনি কক বরক সুরছে অব করবং ইয়া आं साइमा हालाम चेराइब्ले आं सु जों ও हालाम কক सामाबाय ও সুর মিলিয়া চিনি অন্যরকম সিতং হাইয়াদে না একে তামনি বাগै ओंखा जों अर परिबार कम ओंखाबा যতনো जों किसाङै थांखा के बर'फोरनि बे गायजाखा के बर' मल समबायबो गायजाखा देबरमाबायबो गायजाखा কক बरक सानायसि बाङै थांसु दैसोके करबं কক सानायदे दंना आं उथुवा नासु किसाते ও ভাই কিন্তু আসুক বছর অরালি কক বরংনি স্ক্রিপ্ট করেখু सिनि मलसम काइपें रुपिनी मुरासिं रियां आसुक लाख त्रिपुरा आसुक लाख दं बरंनि हाइबानि सिनि स्क्रिप्ट सिकरेखु आठटा दफा जों दङ কক बरक सानै र स्क्रिप्ट सिकरेखु सिनि स्क्रिप्ट करि जे दफा बुकुक बायमां কক सालाय दङ ने बुकुक बायमां जों सिनि কক सालाय दङ मलसम काइपें हिन्दी रांलं हिन्दी सिनि बंचेर हिन्दी अबरकनो मोथाङै नारें माने खुब कष्ट पृथ्वीयाव गोबां मा दफा कमाय थांखा अब हाइकेनो हदा कमाय थांखा बरनि टाइटेल देमन बं चिनि त्रिपुराव आगे कृष्णमालाव बंरनि उल्लेख दङ नबीननि उल्लेख दङ साइमार रकरि खायसिनो र जोंबाय नर त्रिपुराव पंच त्रिपुराव बरक बाहायनि दंबाय माने करिखा इनके ताबो ओ चैलेंज बुबाग्रा रगागे जन तुई दुलु तुई फेमनि ओ ताबो जों बुई फातारनि हाबमानि परे जों तैबो किसां थांगा त्रिपुरा सारा त्रिपुरासि जों किसां थांगा आबोनि बिसंनि चिन करबं तैबो किसा के बनम थांनानि बागै बनि कालचार संस्कृतियाबो नायथ कायसे खुम बागानो गोबां मा धरननि खुम दंखागे कुफुर दङ कर्म दङ कचाक दङ पुसले दङ काख्रां दङ आबाय के खुमबो बानाय थैया देबा कचाक मा हंगे नाय थैया कुफुर मा हंगे नाय थैया इके एतो के बागान साजावजां महाराजा रनि आगे सिनबो आगे इको रस हैजाक दङ इको तालनि ओ कितिं कुफुर अब ताल से चंद्रवंश चिनि महाराजा र ओ करो 1337 स्ट्रिंग सैजाक ओ बाना चिनि थानसानि बानासि अब तिब्रा मुथानि बानाया दो कालार सल्लायो जों सलरिने रो थानसानि ओ बाना जत हालामरनि थानि दङ ओ बाना जतनिनि एक थानसा कलनि थानिबो सेम बंसेर नारबो सेम काइपें मलसम हालाम जतन थानिनि जों ओ बाना तिसाव ओ बाना हंगे इसान निसान न जों केबो निसान केबो बाना अबंखे चिनि बुबाग्रा र थानसा ओंले थानसा दंदि नि जनो थानसानि बानारे माने दिनि करबं र हालाम र किसा आं दिनि ममा साका आगे चिनि करबं सें दंखो आगे सें माने दंखो ना सें दंखो दाबो दंखो आगे महाराजा र माने तांबा जों आगे बुबाग्रा रनि हालाम र हंगे बुबाग्रा रनि जतनसे सें राखसै जों जुद्ध रलायने सेजों तानलायने से महाराजानि सिगां थांबाय तानलायखाया बैबाय जुद्ध रलायखा थैखाथा जों बे किसाते जों किसाय थांखा जालाराव थैबायखा जुद्ध बिग्रहआव हाके किसाखा बाक्साके बैबाय गायजाखा किन्तु जुद्ध रलायने र जों सें राखसै महाराजा जतनन ताबो सें बाग फिरि दं अबके आगिनि ट्रेडिशन आगिनि रीति नीति आगिव हसम बुझनो महाराजा थाङै ओ जत चिनि पंच त्रिपुरी जत 19टा दफानि लोकरनो रिंगै राजबारियाव माइचारवै सेंरो रांरो सिलाइरो अबाहाय बानारो रुफाइनि मेडेल रांचाकनि मेडेलरो सिनि हदाकरके मुसैबो सारैयो आतकाबो सारैयो मनाइबो सारैयो खक वाइरियो लांगारा वाइरियो खाख्लोरियो आवान रियो माइसि रियो हाइकै आगे बुबाग्रा रनो भरम रो आरे तिनिति निनि हदा न मथांदि निनि हदा न नाइकलदि निनि हदा न काहाम के कल्चर संस्कृति बेके ति सादिनि राय चंगो आगे चंगो
abonu o chini rai kamsiko gailem gabor modi moila jot narot nongbayu chini halama hongke chung motamoti jotono rai yake kalim ongo riang obo rai যেমন ত্রিপুরা অঙ্কে নারাম রাংলং অঙ্কে নামলসি গারু অঙ্কে নকমা নরযতন সাইমন আব जों थांनाय 2019 पयला महाराजाना आं सावै महाराजा आगे महाराजा बीर बिक्रमनि जरासी अबाहायके रिंगै राजबारियाव दशमदिनो माइसारो हुंके जों मुंसारि मैया फानो नों बरंनो फाइसा माइसारि रहुइ मालाय लायखांके ताइसेति प्रासाव थानसांनायनि जों सेंलायमानि 2019 आफोरो सिनि रायबो थाङो यां सिनि काका बरमगोनां कमल बंशेर बाहायनो थाङो जों जतनो सार्टिफिकेट रोखा माइसारिखा बरम रोखा ताबोके प्रत्येक बছর खाइजागि दङ प्रत्येक बছरनो ताबो अ पालायजागि दङ ताबो हुंगाके महाराजा फाइमानि यागोल जों तिप्रा मथा फाइमानि यागोल महाराजानि दागि मुंबाय नरक नुखना खुमुलुङो जतनो जागारिखा और जागारि मानि समय हुंके तामुखा कर बंगल थाङि मानदिया लमुइ जिबिव ngै दंखा 이게 버런이 바기 중 자가 কিন্তু 버런이 바기 중 자가리 নাই নরনি বাকি বহন আদা কানি জাগারি নাই 중 আরো খুমুলুঙো 게 5000 바다타봉 많이 동 2018 ইলেকশন ফাইনালি সিগাं নরক খানা जों फाइगांके ও তাই দল সারাও जों फाइगांके 2000 बाटारि নাই হদা করা রন হে রিংই মাইসারি মানি সোনার তরিও তাবক ফানো 2000 ইমেয়াকো মদে মাংখা কাকা সালা राजा सरन 2000 माखा मायाखो इको यांगो बरखे मायाखो 2000 ताबो कोनो जोंनि महाराजा फाइमानि यागुलो 3 बছর काकाजों 5000 खायै बातारि दंमानि 5000 काति दं बासिनो साका तेबो बांग्लेनानि बागै जों ताक्लाय सेमबाय जों गक सालायै बाजेदो बाहायनो रां नारखा बासकां बिसिनि सिमि हिंके जों गोबां मा रां नारखा बाजेदो जेहेतु चिनि हदा अकरारो आसक सामुं तांनि दं दफानि बागै बरंना 5000 बाय बाहियांनायबा बरं ताइबो रां गोबां रेखेसे बरं समाजनि कृष्टि संस्कृति दं नारंनायनि बागै सामुं खाइ मानाय हायने महाराजा ताबोके ताइबेसे साखवा कम्युनिटी हल सिरिदे जत हदानो हजेबा कम्युनिटी हल ताबो जों 26 टा कम्युनिटी हल जों ताबो गरिउइ दं जत हदारनि बागै तिनि बौको बंचेरनि जों हलंकाइ फाय मियाव नुवातिया मुरासिं गारु रकनि जों हलं थाइकाइ फैगे उसकाङो उचुइ रकनि काइखा चाकमा रकनि काइखा रियां रकनि काइखा अररांखल रकनि काइखा कलय रकनि काइखा काइपें रकनि काइखा कয়েকদিন পরে हिंके जों रुपिनी परे हिंके चराइनि परे लुसाइ आइके जतनि बागैनो जों ओ कम्युनिटी हल रिरि दङ के ताबो आं साननाय मेने हिंके अबाहायसि जों हदा किसानो जोंनो ताइबो दिप्रा सारंलासे चिनि जागा सेकनानि बागै चिनि कालचार मानानि बागै नानान धरনের चक्राন্ত खाइ दङ अबनो बुजिउइ जों मा चलेलेनाय हाय मानसि तिनि टीटीएडीसी त्रिपुरा ट्राइबेल एरियाज অটোনমাস ডিস্ট্রিক্ট কাউন্সিল বাংলা বাহিনী ত্রিপুরা উপজাতি স্বশাসিত জেলা পরিষদ মানে সাক বাই থাंनाय কলনাय ও निजिनि दफानो निजिनि नायकलनाय मथा सरकार अब निजिनि हा नारनायनि बागै कृष्टि संस्कृति कालचार नारनायनि बागै टीटीएडीसी अबनोसे चिनि हा गन्दी खाजाक दं एरिया खाजाक दं नोटिफाइड एरिया दं बाउन्डारि दं चिनि अबनो ताबो चिनि मुख्यमंत्री तामो साइट जों एडीसी दखल खाइमांखांके अर वानसा त्रिपुरासा जत तङै मानाय जात एडीसी सिजन स्नामनायखौ चिनि हाका मानायले चिनि तং थाइखमानाय चिनि मान थाइखमानाय ताबकसे जुनो रां रहैया जुनो पावारिया एडीसी न रां रहरो न ताताल साइ दं चिनि सीएम सार साका रां रह काके फुनुकनि कागज एकाउन्ट रां हामानि जोंले फुनुकनाय एसे रां हा रह काहनै नर फुनुकनि मान फाइदि बाचालायनाय मुख्यमंत्री राज्य सरकारनि मुख्यमंत्री बाय चिनि एडीसी नि मुख्यमंत्री बसकां बाचालायनाय कागज फुनुकनायनि बोसोर रां मान कायमानि सिरिं ताबो खे सारा गैया ताताल मान कक पिरि दं आबन बागै ताखुकते बखुकसं चिनि कृष्टि संस्कृति चिनि हान रक्षा खायनाय हिगाके चिनि एडीसी नि ताइबो पावार नांगो
जोंनि एडिसिनो ताइबो फान नांगौ ताइबो रां नांगौ ओ एडिसिनो जों माइ लाभ गरै अबनि बागैनो जों এই যে थानसा बुबाग्रा आगे बानारि मान आगेबो जों पञ्चत्रिपुरि थानसा दङ दाबो थानसा मा दंनाय जों जतननो हरै जतननो तलै जतन याक रमै बसकांगा माहिम लेने जों बुबाग्रानो पगैया बुबाग्रा सिमि सिसंनो मोथांनाय आगेबो मोथाङै फायो आगेबो तुइगुलै फायो दाबो तुइगुलै लां थांनाय ओ कक साइनो